खुलुमबाय आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो। तामिलनाडुनि शिवकाशीआव दाखालि बमा बानायग्रा जायगायाव बम ब्लास्ट जानानै 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो माखासे सुबुङा जोखोम जादों। जखम जानाय सुबुंफोरखौ दा हस्पिटालाव लांनाय जाहैबाय। मुलुगनां खेला गेलेगिरि हिमा दासनो आसाम पुलिसनि डिएसपि बिबानखौ गथायबाय आरो डिएसपि बिफाननि बिबान गथायनायनि फोरमान बिलाइखौ गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांनि आखाइजोंनो गथायना होनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियाव नुजाथियो पुलिस बिफाननि गाहाय भास्करज्यति महन बिथाङाबो बाहागो लायो। आसाम बिधान बिसायख'थिया मोनथाम खोन्दोआव राननानै खुंफुंजासिगोन। गिबि खोलोबआ जाहैबाय 27 मार्च जाहैगोन आरो नैथि खोलोबआ 1 एप्रिल आरो थामथि खोलोबआ 6 एप्रिल खालाराव मोजाङै मोजां खुंफुंजासिगोन। आसाम एसेमब्लिनि डेटखौ फोसावनानै होबाय। बे सानथामनि गेजेरावनो आसाम एसेमब्लि बिधान सभाया जोबनानै थांसिगोन। अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया सेलेक्शन टेस्ट सिभिल सार्भिस अर्गानाइजेसन प्रग्राम लानाय जायो। बे हाबाफारियाव अदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिकास बड'सा बिथांनि दैदेननायाव जानानै थाङो। लोगोसे आरो बे हाबाफारियाव गोबां फरायसाफोरानो गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों आरो खौरांगिरिफोरनि सोंनायाव फरायसाफोरा बे आनजादखौ लानायनि थाखाय गोजोननाय मोन्दों आरो आनजाद लिरनो मोननायनि थाखाय गोसो गोथारै साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मआ बिटिआरनि सिङाव थानाय गंसे फरायसालियाव गावनि रांखौनो 50,000 डनेशन होदों। फरायसालिनि गोनां जानाय बेसादफोरखौ बायनो थाखाय एबा नांगौ जानाय बेसादफोरखौ बायनो थाखाय बिथाङा गावनि रांखौनो डनेशन हिसाबै होदों। फरायसालियाव